बयबो आंजों लोगोसे रंजाफागोन होननानै आङो आसा थिबाय। गोजोन्थों। 17थि रंजालि बैसागु फोरबो धेमाजि गगामुगाव फरायसा आफादा खुंनो लानाय फोरबोआव सुनिता बसुमतारी आरो बिपुल बसुमतारी बिथांमोना जोंनि गगामुग हालामाव नुजाथिफैगोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जे गासैबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि बिपुल बसुमतारी। नोंथांमोननिसिम फोरमायहरनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों दि फैबाय थानाय बैसाग दाननि 20 खालार खालि 4 मे खालि आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय खुंजानाय खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियावहाय आङो हारिमु मोनाबिलि आयदायाव बाहागो लाना थांगासिनो दं। बेनिखायनो बै सानखालि आङो ओनसोलनि एबा खाथि खालानि बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो हाबाफारियाव बाहागो लानानै बयबो आंजों लोगोसे रंजाफागोन होननानै आङो आसा थिबाय। गोजोन्थों।